खुलुमबाय बड'लेण्ड आपडेटआव बयखौबो बरायबाय। रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि रादाबाव दङ असमियाफोरनि बिहु मोसानायखौ गिनेस वर्ल्ड रेकर्ड खालामनायनि उनाव बर'नि बागुरुम्बा मोसानायखौ गिनेस वर्ल्ड रेकर्ड सोरजिहोनो थाखाय थागथियारिया सोलिगासिनो। बर'नि बागुरुम्बा मोसानायखौ गिनेस वर्ल्ड रेकर्ड सोरजिहोनो थाखाय चिरां जिल्लानि काजलगावआव दुलाराय बर' फरायसा आफाद आरो हारिमु आफादनि बानजायनायाव हारिमु मोसानाय मावबादा खुंदों। बिटिआर गोरोबथा बादियै सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि गं 47था गामिखौ बिटिआरआव हाबबाय होननायखौ लानानै बिकेडब्लिउएसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनीश्वर बसुमतारिया गिबि खेब खुगा बेखेवदों। खौरांगिरिनि सिगाङाव मिहिनीश्वर बसुमतारि बिथाङा बुङो दि सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि गं 47था गामिखौ बिटिआरआव हाबबाय होननानै फोसावदोंब्लाबो आरो केबिनेटआव थांखि लादोंब्लाबो दासिमबो गभर्नरजों फोसावजायाखै होनना बिकेडब्लिउएसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनीश्वर बसुमतारि बिथाङा बुंथियो। बाक्सा जिल्लायाव मोनसे गिख्रंथाव आरो दुखुनांथाव जाथाय। रुपहि दुर्गा फुजा आरो बाथौ फुजा जानो फैनायाव बाइकजों सौग्रावलायनानै 3 सुबुंनि जिउ खहा जायो। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय रुपहि बाकुमुरा गामिनि सयनसिं बसुमतारि आरो दैमा बसुमतारि आरो लोक्षी बाजार लांदांपारा गामिनि सेगम बसुमतारिनि फिसाज्ला सुजित बसुमतारि 3 सेंग्राफ्रा थांनाय हराव बाक्सा रुपहि दुर्गा फुजा आरो बाथौ फुजा नायनो फैनानै हरसेनि गेजेरावनो बाइकजों बाइक सौग्रावलायना खेबसेयावनो 3 सेंग्रानि जिउ खहा जायो। बिटिसिनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारि बिथांजों लोगोसे एमसिएलए प्रकाश बसुमतारि आरो बारग' मन्थ्रि प्रमिला रानी ब्रह्म बिथांमोना दिनै अष्टमी सानाव क'क्राझार सहरनि गंफ्रोमबो फुजा मण्डपाव दावबायनानै बिमा दुर्गा देवीनिफ्राय आशीर्बाद लादों आरो आरज गाबनानै बयनिबो मोजांनि थाखाय बोर बिदों। इजराइल आरो फिलिस्टाइननि गेजेराव जानाय दावहायाव हामास उदखारिनि गाग्लोबनायाव नेपाल हादरनि 3 जिउ खहा जानाय फरायसाफोरनि गोथै देहाखौ दिनै 22 अक्ट'बराव नेपाल हादरनि राजथावनि काठमान्डुआव बेलासियाव लाबोनाय जाबाय। मख'नो गोनांदि इजराइल आरो गाजा सिमना ओनसोलनि किबुत्सआव गासै सा 50 नेपालनि फरायसाफोरा फरायनो दंहैयो। बिनिनो थांनाय 7 अक्ट'बराव हामास उदखारिनि गुलि गावनाय आरो रकेटजों गाग्लोबनायाव 3 नेपाली फरायसाफोरा जिउ गोमायो आरो सासे फरायसाखौ हामासआ लांखारो होनना सन्देह खालामनाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।